पिंकी बसुमतारी नेशनेल लेभेलावहा मिस इउनिभार्स मोनहैदों बिथाङा आरो बिथांनो दायो भट नांगौ जादों। खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ जे नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आंनि बे भिडिअखौ आं मानि थाखाय लाबोदों। बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बे जोंनि इन्ट्र' ससे भिडिअ होनायखौ नुवाब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव बियो दायो फेसबुकनि थाखायबो ट्रेन्डिं जानानै दङ। शेयार जादों भाइरेल जादों आरोना लोगोफोर बिथाङा फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामदों। फंनैसो बाथ्रा शेयार खालामनायनि थाखाय ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ नैफोरबायदि टपिकआहाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। पिंकी बसुमतारी नेशनेल लेभेलावहा मिस इउनिभार्स मोनहैदों बिथाङा आरो बिथांनो दायो भट नांगौ जादों। दा 100आवहा 100%खौ जोङो कमेन्टनि गेजेरजों नुदों जे भट होआ भट होआ भट होआ मानि थाखाय भट होआ नैबेखौबो जोङो मिथिनानै मोनदों। सोरबा आनिया ब्रह्म, सोरबा जमुना बर', सोरबा प्रनिता स्वर्गियारि नैबेसोरनि थाखाय नैबेसोर साफा सानै मानसिफोरनि थाखाय दिनै जोंनि बर'फोरनि उथिफुहांनाय बा जोंनि बर'खौ दायो सिनायथि होहोनो थांनाय बिसोरनि थाखाय नोगोद खस्थ' जागोन लामाया। जायफोरनो सिगाङो बर'फोरा गुरलाब ओंखारनानै बिसोरनो भट होदोंमोन। प्रनिता स्वर्गियारि डान्स देरहानो थाखाय डान्स इण्डिया डान्सखौ देरहानो थाखाय नोगोद खस्थ' खालामदों बर'फोरा हेफाजाब होदों। जमुना बर' बिथांखौ देरहानो थाखाय लाइमोनफोरा जोबोद रानसिखावदोंमोन बक्सिंआवहा। आनिया ब्रह्म बिथांखौ मेथाइ खननो फायबालामायनि मोसानाय रोजाबनाय बिनि रोजाबनायखौ गोबां मानसिफोरा मोजां मोनसे प्लेटफर्म होदोंमोन बिनो आरो अनसायनाय होदोंमोन। बिनि भिडिअसफोरखौ नायदोंमोन। नाथाय दिनै बै आनिया ब्रह्म, बै जमुना बर', बै प्रनिता स्वर्गियारि मा खालामना गालांखौ बर'फोरखौ जोना गालांबाय। दा बेबायसा बर'फोरखौ जोना गालांनाय मानसिफोरखौनो जोंनि बर'फोरा मा खालामो? जोंनि बर'नि सिनायथि मोननाय आर'नाइखौ बिसोरनि गदआवहा गुरलाब गानहोयो। बबेबा बैसागोआवहा मेथाइ खननो लिङो, सोरखौबा बैसागोआवहाय स्पिच होनो लिङो, सोरखौबा बैसागोआवहा डान्स होनो लाङो, बबेबा फुटबल अपेनिं जानायावहा बिसोरखौ मोसानो लागि लिंगोन, मेथाइ खननो लागि। माहाबा जिम खुलिब्ला मायनि बिसोरखौ फिथा हानो लिंगोन। सोर लिङो? जोंनि बर'फोरा लिङो। गोरोन्थिया सोरनि? जोंनि बर'फोरनि। जोंनि बर'फोरा बेबायसा जायफोरा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोंनि सेंग्रायानो जा सिख्लायानो जा जायफोरा थांनानै बर'फोरनि थाखाय नाम खामायना लाबोदों आरो बे नाम खामायना लाबोनाय सिख्ला बा सेंग्राफोरा जुदि गुबुन हारिजों हाबा जादोंबा बर'फोरनिफ्राय सिदा बयकट खालामखा। मानोथो बर'फोरा बिसोरखौ अनसायना लायो। बिसोर बायसा मानसिफोरनि थाखाय दिनै पिंकी बसुमतारिया मा खामजादों? टारगेट खामजादों। आरोबो फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोरा बेसोरबायदि मानसिफोरनि थाखायनो टारगेट खामजागोन लाइमोनफोरजों। बेखायनो आङो बुङो जे जोङो जोंनि सेन्टिमेन्टखौ साननानै नाय। जोङो एसे सानना नायनांगोन जे इयुनावहा जोंनि बर' लाइमोनफोरा जे मोजां खामानि मावनो थांगासिनो दोङो बेनि सायावहा जुदि जोङो बयखौबो बुंगोन जे जोङो भट होआ होननानै जुदि बुंगोनबा आरो जुदि जोङो भट होआब्ला मायनि जोंनिनो लस। नैबे खौरांखौ आङो बुंगोन। गोसो दोङो भटखौ होनानै देरहाहो, बिनि उनावहा नायगोन बिथाङा सोरदो हाबा जायो सोरदो हाबा जाया। जुदि गुबुन हारिदों हाबा जायोब्ला मायनि देरहाखांना फायना बर'नि मुं लानानै बर'नि नाम लानानै जुदि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनिफ्राय जुदि देरहाखांना फैयो बिनि उनाव जुदि गुबुन मानसिजों हाबा जायोबा सिदा बर'निफ्राय बयकट खालामखा। नैबे खौरांखौसो आङो बुंनो नागिरो।